खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बोडो न्यूज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो UPPL हानजाया सासे बिजाथिनि मुं फोसावनानै होबावबाय मुङा कमल आजाद बिथाङा 65 नं कलाइगाव बियाबनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेगोन मख'नो गोनांदि UPPL हानजाया साननैसो सिगां सानै बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होदोंमोन 69 नं अदालगुरि बियाबनिफ्राय गोविन्द चन्द्र बसुमतारी 70 नं माजबादनिफ्राय रतेन्द्र दैमारी आरो दा 65 नं कलाइगावनिफ्राय कमल आजाद दासिम UPPL आरो BJP हानजाया मोननै बियाबाव फ्रेन्डलि गेलेनायनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय BJPनिफ्राय 65 नं कलाइगावनिफ्राय मधुराम देका 70 नं माजबाद बियाबनिफ्राय जितु किसान मोनसे मिथिहोनाय UPPL हानजाया मोनगु बियाबाव बिसायख'थिखौ गेलेसिगोन सिगाङाव UPPLआ मोन8 आरो BJPआ मोन4आव गेलेगोन होननानै फोसावदोंमोन दा UPPLआ मोनगु मासियाव गेलेगोन आरो BJPआ मोन4 मासियावनो गेलेगोन गासै भारतआवनो गोबां बेंकफोरा मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16 अक्ट'आव बन्द थागोन भारत सरकारा भारतनि माखासे पाब्लिक सेक्टर बेंक आरो इन्सुरेन्स कम्पानिफोरखौ प्राइभेटाइजेसन एबा सोरखारि नङै खालामनो नागिरनायनि हेंथायैनो गोबां बेंकनि इउनियनफोरा फैगौ 15 आरो 16 मार्चआव भारत सरकारनि हेंथायै सोमावसारनो थांखि लादों मख'नो गोनांदि 13 मार्चआ सेकेन्ड सेटारडे 14 मार्चआ रबिबार बेनिखायनो गोबां बेंकफोरा 13, 14, 15 आरो 16 अक्ट'आव बन्द थागोन बबेबा बेंकआ जायगा लायै जायगा खुला थानो हागौ 15 आरो 16 अक्ट'आव भारतनि गोबां बेंकनि इउनियन्सफोरानो भारत सरकारनि हेंथायै सोमावसारनायाव बाहागो लागोन जेरै अल इन्डिया बेंक एमप्लयिज एस'सिएशन अल इन्डिया बेंक अफिसार्स कनफेडारेशन नेशनेल कनफेडारेशन अफ बेंक एमप्लयिज आरो गोबां इउनियनफोर बे बोसोरनि इउनियन बाजेटआव इउनियन फाइनान्स मिनिस्टार निर्मला सीतारामन बिथाङा IDBI बेंकनि अनगायैबो आरोबाव मोननै पाब्लिक सेक्टर बेंक आरो मोनसे जेनेरेल इन्सुरेन्स कम्पानिफोरखौ सोरखारि नङै खालामनायनि थांखि फोसावदोंमोन आरो बे बोसोरावनो बेनि थाखाय पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्टबो थिसनगोन होननानै बुंथिदोंमोन बेनि हेंथायैनो बिथांमोनहा बे बन्द'खौ फोसावदों आसाम बिधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैबाय माखासे बिजाथिफोरा उदाङै बिसायख'थि गेलेनो थाखाय थाग थियारि जादों उदां बिजाथि महरै गसंनो लानाय माखासे बिजाथिफोरनि मुङा जाहैबाय 64 नं फानेरि बियाबनिफ्राय मनमोहन बर' बिथाङा उदाङै बिसायख'थि गेलेनो थियारि जाबाय बिथां मनमोहन बर'आ UPPLनि मावथिमोन आरो UPPL हानजानिफ्राय टिकेट मोनजानो लुबैदोंमोन नाथाय टिकेट मोननो हायैयाव दा बिथाङा उदाङै बिसायख'थि गेलेनो थाग थियारि जाबाय आरो दिनै बिथाङा नमिनेशनखौ गथायगोन बिथांनि अनगायैबो 33 नं बिजनीनिफ्राय बर'नि मुंदांखा देंखोगिरि बिग्राय ब्रह्मआ उदां बिजाथि महरै गसंनो थियारि जादों बिथाङा फैगौ 14 नङाब्ला 15 मार्चआव गावनि थिसनलाइ एबा नमिनेशनखौ गथायगोन 33 नं बिजनीनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनायनि सायाव बिथाङा बुंथिदों दि दिनैनि समाव माखासे राजखान्थि दोलोफोरा राव आरो धोरोमखौ लानानै बांसिनै राजखान्थि खालामनायखौ नुनो मोन्दों जायनि थाखाय बिथांनि गोसोआ बेफोरबायदिखौ नुनानै थाथेरनो हायाखै बेनिखायनो फैबाय थानाय समखौ रायजोफोरनि थाखाय अराय मोजां खामानि मावलांनायनि थांखिजों बिजनी बिधानसभा बिसायख'थिनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनो सिगांदों बिश्वनाथ जिल्लानि बारग' NDFB एस ग्रुपनि सोद्रोमाफोरा खौरांगिरि मेल खुंनानै माखासे खोथा बुंथिदों बारग' NDFBफोरा जि मोननो गोनां रिहेबिलिटेसन बेखौ बिथांमोनहा दासिमबो मोननो हायाखै आरो बेनि खामानिया बेसेबां सिगांनानै दङ बेनिबो जेबो खौरां गैया होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो गोबांनि मुङानो फैयाखै आरो पुलिस भेरिफिकेसन जायाखै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिथांमोननि सायावबो बिथांमोनहा बुंथिदों दि गोजोन गोरोबथा जानायनि बोसोरसे उनावबो दासिमबो रावबो जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै आरो जायफोरना केस दङ बिथांमोननिसिमबो दासिमबो वारेन्ट फैयो आरो पुलिसफोरा नागिरफैयो जाय गोजोन गोरोबथानि उनाव बेफोरबायदिया जानो नांलामोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा BTC सरकार आरो आसाम सरकारा बारग' NDFBनि केसफोरखौ हाइनास आरो नन हाइनासनि गेजेरजों सुस्रांनायनि खोथा बुंबोदों गोजोन गोरोबथानि उनाव हाइनास आरो नन हाइनासनि खोथा फैया बारग' NDFBनि सोद्रोमाफोरखौ हाइनास आरो नन हाइनासनि गेजेरजों केसखौ बोखारालासे गासैखौबो गोरलैयैनो जोबथेसालिनिफ्राय बख'नो थाखाय BTC सरकारखौ आरो आसाम सरकारखौ खावलायहरदों बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिथांमोनहा बुंथिबावदों दि बर'नि आन्दलननि समाव गोबां सुबुंफोरानो मुंख्लं जादों गोबां आइजोफोरानो जिनाहारि खालामजादों गोबाङानो बुख्रुबजादों बिथांमोननि मेगनाव दासिमबो मोदै दङ आरो मुंख्लं जानायफोरनो दासिमबो जेबो होआखै
BTC सरकारा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बेफोर खामानिखौ मावफुंगोन होननानै बुंथिदोंमोन नाथाय दासिमबो मावफुङिलाय बिथांमोनहा BTC सरकारखौ खावलायहरदों जाहाथे आसाम आरो मिरु सरकारखौ नारसिननानै बारग' NDB फोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होयो। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौफैयो। चिरां जिल्लानि सिङाव रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय अदालगुरि ओनसोलनि मोनसे हाग्रानिफ्राय गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। चिरां पुलिसआ रुनिकाटा CI आरो रुनिकाटा पुलिस थानानि OC जों जथायै अपारेशन खालामनानै बे गोबां हाथियारखौ बोखांनो हादों। बोखांनानै मोननाय हाथियारफोरा जाहैबाय गंसे AK सिरिजनि राइफल, मोनसे AK सिरिज राइफलनि मेगजिन, गंथाम 7.65 mm नि पिस्टल आरो बिनि मोनथाम मेगजिन, AK सिरिजनि गर 90 राउन्ड गोथां गुलि, 9 mm नि गर 5 राउन्ड गोथां गुलि आरो 7.65 नि गर 3 राउन्ड गोथां गुलिखौ बोखांनो हादों। भारतआ उदांस्रि मोननायनि उनाव 1951 मायथाइयाव जानाय जेनेरेल बिसायख'थियाव भट होनो मोननाय श्याम चरण नेगी 104 बोसोर बैसोनि भारतनि थागिबिया COVID-19 नि भेक्सिनखौ लाबाय। बिथाङानो दासान्दि भारतनि बैसोगोरासिन COVID-19 भेक्सिन लानाय नोगोरारि जानो हाबाय। बिथां श्याम चरण नेगीआ हिमाचल प्रदेशनि। बिथाङा भेक्सिन लानायनि उनाव देहायाव जेबो जेंना नुजाथियाखै होननानै फोरमायथिनायजों लोगोसे गासै नोगोरारिफोरखौनो COVID-19 नि भेक्सिन लानो थाखाय खावलायहरदों। बिथां श्यामनि अनगायैबो बेंगालुरुनि 103 बोसोर बैसोनि सासे बैसोगोरा आइजोआबो COVID-19 नि भेक्सिनखौ लानानै दासिम भारतनि मादावनो बयनिख्रुइबो बैसोगोरासिन COVID-19 भेक्सिन लानाय आइजो जानो हाबाय। बिसायख'थिनि समाव रावबो हान्जायानो जाहाथे जौ, रां आरो माबा मोनसे जोथोब एबा गिफ्ट होनानै रायजो राजाफोरनि भटखौ बाया बेनि सायाव बिथा खालामनानै फ्लाइंग स्क्वाड टीम, स्टेटिक सार्भिलियेन्स टीम, आसाम पुलिस आरो एक्साइज डिपार्टमेन्टआ आसामनि दाब दाब जायगायावनो गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावगासिनो दङ। गोख्रोङै सिग्रोमबाय थानाय समावनो चिरां जिल्लानि सिडली बियाबनि सिङाव थानाय धाबाफोरनिफ्राय फ्लाइंग स्क्वाड टीम आरो स्टेटिक सार्भिलियेन्स टीमा जइन्ट अपारेशन खालामनानै गासै 41 लिटार भारतावनो बानायनाय बिदेशी जौ आरो मोन 2 कार्टुनाव थानाय रंजानाय फोरबोआव बेफ्रुग्रा बमखौ हमनो हादों। बेफोर जौफोरखौ सिडली, कासकट्रा आरो सामथाइबारि ओनसोलनि राजा लामाजों नांजाबनानै थानाय धाबाफोरनिफ्राय हमनो हादों। बेनि अनगायैबो गुवाहाटीआव थांनाय 48 घन्टानि गेजेरावनो आसाम पुलिस, फ्लाइंग स्क्वाड आरो एक्साइज डिपार्टमेन्टनि जइन्ट अपारेशनाव गासै 53 लाख रां आरो 9 कौटिनि बारा रांनि जौ हमनो हादों। BJP हान्जाया मोनसे हाबनाय हाबाफारि खुंदोंमोन। बे हाबनाय हाबाफारियाव 64 नं फानेरि बियाबनि बिजाथि बिश्वजित दैमारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बे हाबनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बुंथिदों दि खम समनि गेजेरावनो BPF दोलोनि गोबां मावथिफोरा BJP दोलोआव हाबफैगासिनो होननानै। बेजों लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि BPF दोलोआ थाबैनो जोबस्रांनायनि लामा फारसे दावगालांगासिनो दङ होननानै। गुबुन फारसेथिं बिश्वजित दैमारी बिथाङा बुंनाय BPF हान्जाया थाबैनो जोबस्रांलांगोन होननानै बुंथिनायनि सायाव 65 नं कलाइगावनि बिजाथि दुर्गा दास बर' बिथाङा बुंथिदों दि जाय राजखान्थि हान्जानिफ्राय फैदों बियो बिमा बिफा बायदि जायो। बिमा बिफा बायदि राजखान्थि दोलोखौ थैजानो लुबैदों बेबायदि आखुनि जानो नाङा। जाय राजखान्थि हान्जायाव थादोंमोन बे हान्जाखौनो बांसावनाया मोजां नङा होननानैबो बुंथिदों बिथाङा। सोनाब बेंगलनि चिफ मिनिस्टार आरो TMCनि दैदेनगिरि ममता बेनार्जीखौ दुथांफोरा गाग्लोबदों। रिपर्टनि बायदिब्ला ममता बेनार्जी बिथाङा नन्दीग्रामाव गावनि बिजाथिलाइ एबा नमिनेशन गथायनो थाखाय फैदोंमोन। नमिनेशन गथायखांनायनि उनाव बिथाङा मोनसे फोसावदिं मेलनि थाखाय थांनो नागिरदोंमोन। बेयावनो दुथांफोरा बिथांखौ गाग्लोबदों। ममता बेनार्जी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि मददगिरिफोरनि होंगो दोंगोखौ खाबु लानानै सिनाय मोनै 4निफ्राय 5सो दुथांफोरा ममता बेनार्जी बिथांखौ गारिनि सिङाव नारा-नाथारै नारहरनानै गारिनि दरजाखौ फांनानै होदों जायनि थाखाय बिथांनि आथिं आरो बिखायाव दुखु मोनदों। बे जाथायखौ बेरेखा हान्जानि दुथांफोरानो मावदों होननानै अजद दैखांदों बिथां ममता बेनार्जीआ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।